Hello. जियानो जा बिसोरनि थाखाय गल जानांगौ माथो बुंबावनो दालाय आमजुलिनि आंनि रजेखौ लोगो मोनना आंबो मा बुंगोन मा बुङासो जाबाय सानजौफुनि गाहाम हामलायनाय रिसिबनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय बे दुब्लि गेजेरनिफ्राय लोगोफोर दिनै आङो थांगासिनो उदाल नरबारि बे बरिगाव एरियायाव बेवहायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डार 13नि फुटबल फाइनाल जागासिनो ओमफ्राय दिनैहाय अरां आन्चलिक भार्सेस घाग्रा आन्चलिक माने एबसुनिफ्राय गेलेहोदों आरोना थ' बिनि फाइनाल दं थ' दिनैनि खेलाया इन्टारेस्टिं जागोन मानोना गथ'फोरा बोरै गेले बिसोरखौ नायहैसै ओमफ्राय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नायहैगोन आन्डार 13नि बेनिखायनो नोंथांमोनखौबो देखायगोन ओमफ्राय थ'दो बिनि अडियन्सफोरखौबो सोंहैसै जोङो बोरै नांदों नाङाखै थ'दो जोङो बे लामाजों थाङैनो जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै बेनो जादों नायगन चौका नायगन इलाय नै बेवहाय साब्लायानो सा बिलाइ नायदो नै ओमफ्राय बवा सा बिलाइ ओमफ्राय बेवहाय गोथाव नै दाउ बेदर नायगन चौका एरियानि रायजो राजा नोंथांमोन बा गेरुवा ओमफ्राय बरान्जलिनि रायजोफोर एसे कमेन्ट खालायना होदोब्रा नै रायजोफोर एखेबारे सफैबाय आङो खेलाया स्टार्ट जायाखैदां नै गिर माथो लामायाव नायदो दानाबा रायजोफोर बाइकखौ हरैजाय दोनबाय ओमफ्राय थांसै हनै लाइनआप जागासिनो बिसोरहा हेन्डसेक लानाया जोब्बायानो आं एसे लेट सफैबाय नालाय नै आदैयाबो दंफायो आदै मा खबर मोजां ना सोरखौ देरहागोन बायदि मोनदों अरां ना घाग्रा अरां देरहागोन दा अरां ना दे औ मोजां ना नै सेंग्राफोराबो दंफैयो बिसोरबो गेलेदोंमोन नामा मानि जानानै आम्बागाव दे जेबो नङा दे ओइ हिर'फोरसोलै बिसोरो हनै बिसोरहा र' बिनिफ्रायनो खेबग्रो हरनोसै बिसोरखौ अरां दखरा एबसु आरो हाग्राबारि दखरा एबसुनि मोननैबो दोलोनि गेलेगिरि बिथांमोननिसिम बेवहाय मादैमोनाबो फैदों ओमफ्राय मादैमोनालाय खाथिनिनो बे गामिनिनो ना सोरखौ देरहागोन बायदि मोनदों ओरैनोलाय घाग्रा ना अरां घाग्रानि खेलखौथ' जों खनसेबो नुवाखै अरांनिखौथ' नुबाय थादों अरांनियाबो स्ट्रं आरो ना अराङा भुटाननि अरेन्जखौ जायै एसे बोलो जादोंदां नोंबो उनाव देरबा फुटबल गेलेगोन ना ओइलाय नै बेलुन मोजां बेलुन नोंहा बेलुनालाय बेफुबाय ओइलाय ओमफ्राय नै बेवहाय बिसोर सेंग्राफोराबो गेलेदोंमोनदां नोंसोर गेलेदोंमोन गुड दे जेबो नङा मायाव जेनखो थांनाय बोसोराव दायो जोङो होमबा बिसोरनि खेलाखौ दसे नायसै ओमफ्राय जोङो एसे सोरगिदिं बेरायसै आरोना गिदिंसै Hamza semua. Baik semua. Hap. Jersey number 41. Abid Basumotari, jersey number 15. Noyon Daimari, jersey number 6. Bola semua lah, Bang. Jersey number 2. Aiden Shah, Basumotari. Faisal Shah Daimari, jersey number 9. John Daimari, jersey number 12. Aba Onsai Basumotari, jersey number 4. Pranab Daimari, jersey number 11. आयौ पस्टाव नांना फैफिनबाय खाथ्रा जोखादोंमोनलै अरांनिया अरां नेसनेल पार्कनि टाइगार पार्टिसो माथो बिसोरो सोरमोन आंनि पार्टनारा सोरमोन दे आरो बुंबावलाय खाथ्रा माथो बिसोरो हनै नायलाय जुंखामखौ जायै नायलाय
ए हाथायालाय मा जाखो दे ओंखारगोन दे आइदै बरिया सोनो लोरगे सोमो हाख्लाय ओइस गथ'फोराबो खाथ्रालै सुपारखा सोसो ini nubin boriya ayo सोमो sotla le Oi somo yaw बोलो गैथ'आ बिसोरहा अब्लाबो जादों घाग्राया एसे नारगासिनो माथो अरांखौ ना मा होनो रायजोफोर हनै बेहाथ' आइसक्रिम जानायाव बेस्थ' सोमो हाबना ओइ सोमो हनै अराङासो गल सोग्रोबाय माथो बेनिखायनो गासैबो सिरि बेयावहाय होबाय Wah, gol celebration ni music khatra kha mathe solid kha बाप रे orangnya sobawaile आरो 20 मिनिटनि आन्दारावनो गरनै जाबाय दां होबाय orangआ orange जायो नालाय बेनिखायनो गुल गुल सोखादों गलखौबो गासैबो सिरिजोब हेलो आदै मा रंजायाखै नामा रंजादों आदैया आमजुलिनि नालाय बेनिखायनो घाग्रा सापर्ट आरो ना जानांगौबो अबसे एरियाजों एरिया घाग्रानिया एसे बोलो गैयालै मोजांखौनो गेलेदों बिसोरबो खिन्थु र' बाप रे अराङा खाथ्रा लांगासिनो माथो ओइ हरैजाय गल पस्टनि खाथियाव थांसै र' ओमफ्राय देखायसै ओमफ्राय नै नायदो अडियेन्स नै नायदो रायजोफोरखौ हनै आरो लांबावबायसो नामा आयं बोरै मोनगासिनो खेलाखौलाय थिगानो गथ'फोरा खाथ्रा ना थिगानो नै ओमफ्राय आबैमोनखौनो सोंसै आबै बोरै मोनगासिनो खेलाखौलाय मोजाङैनो नुहरदों ना खै गल जाखो दासिम ओइ आबैनि मेगना खाथ्रालै इगोलनि मेगनाबो हानाय नङासो नै ओमफ्राय आब' बाजै गासैबो दंजोबखायो बेहाथ' आरो डाबल मोजाङै नुगासिनो ना मोजां नुदों ना नोंबो गेलेनायमोन नामा गेलेयाखै नेक्स्ट टाइम गेलेगोन दे हेलो दिनैसो लोगो मोनबा दिनैसो ना थाङावनो नुलायबाय दिनैबा माथो जाखो मास्कलाय मानो लागायखो दे हेलो नोंथां दिनैसो लोगो मोनलायदों आदै मोजां ना मोजाङानो दिनैसो नुदोंनो आं खाथिनिनो ना नै जोलुरखौ गासैबो मोजां मोनखायो ना फुटबलखौ गासैबो मोजां मोनो ना गथ'फोरा ओमफ्राय मोजांखौनो गेलेगासिनो जोङो हरै थांसै र' अराङा बांसिन लांगासिनो नालाय नै बेवहाय सेंग्राफोराबो दं र' सेंग्राफोरखौबो एसे सोंसै खेलाया बोरै जागासिनो सलिड ना बापरे 20 मिनिटनि आन्दारावनो 2 गल आंथ' बे सेंग्राखौबो बिराद गेलेग्रा बायदि नुदोंलै गेलेयो दा आंबो गेलेयो एसे गुड ओमफ्राय नै नायदो बेवहाय मोसाखावरिफोरा मोसायै उखैबाय नालाय एसे जागासिनो आरो ओमफ्राय सासेया लिपस्टिक फोनगासिनो मोसायै लिपस्टिकआ एसे गाज्रि जाबाय नालाय ओमफ्राय मेंबाय नामा मोसायै मेंबाय आरो मोसाबावला आच्छा नङाबा आं नुफैयासै ना लस जाबाय माथो बिदिबा अबसे नुनो मोनगोन ओइलाय बिसोरबो खाग्राबारि एबसुनि बा नोंलाय गेलेबाय ना आरो जुनियर ना नेक्स्ट टाइम गेलेसिगोन बिसोरो ओमफ्राय नोंसोरलाय खेलाखौ नायदोंना नायाखै नायदों नै दे होख्रावदो एसे
सापर्ट होदो बरिया उस हाबबायमोन औ बिदिनो एसे एसे होख्रावना हो दे एसे सापर्ट खालायना हो औ दे मोजां ना मोजां दे फार्स्ट टाइम खाग्राबारिया होदो बरिया आया हाबबायमोनलै खाग्राबारिना सासे मेसि दं मेसि खातारनाक थगायखायो मालाय नोंबो दां नोंबो खात्रा गेलेखायोना लाजिलायदोंसो बियो जियानो जा बिसोरनि थाखाय गल जानांगौ हनैले अराङा आरो सोबावबाय 3-0 जाना दं आरोना दायो बिसोरनि डिफेन्स केप्टेना खात्रा खालै मालाय ओमफ्राय बेवहाय जोंनि आदा एमबिएक्सआबो बे भिडिअ लायनायाव एसे बेस्थ खबराथ' सुपारानो सुपारखा ओमफ्राय नै टाइमाबो बेसे थांगोनथाय ओमफ्राय नै खाग्राबारिनि साबस्टिटिउट प्लेयार्सफोरखौ एसे नायसै नै लाइनखौ बारनो नाङा गेलेग्राफ्रा आरो बाहेरनिफ्रायबो ओमफ्राय बिसोर एसे दे हेलो खाग्राबारिनि प्लेयार्सफोरा बिराद बरियानो रायजोफोर दायो एसे बे अरां साइडआव थांसै मानोना बिसोरो 3-0 देरहाना दं नालाय बिसोरो बिराद खुसि दं आरोना थ' बे साइडआव थांसै जोङो दसे ओमफ्राय एसे चिफ गेस्टफोरखौनो एसे देखायसै र' नै जोंनि साराबो दं नालाय सार आंथ' बिराद मोजां मोनगासिनो गथ'फोरनि खेलाखौ नायनानै साराबोथ' बिराद गोजोनदों ना मोजां नांदों बोरै नांदों खाग्राया रिटार्न खालामनो हागोन ना हाया गेमनि खोथा बेखौ बुंनो हाया माला मा समाव जायो माने सेकेन्ड टु सेकेन्ड सोलायबाय थायो गेमनि फिक्सारा सार नायनोसै दे सार नायबा सार बोरै दं मोजां ना ओइलाय बिसोरनो जादों एखेबारे अरां पार्टियाथ' जोंना अरां पार्टियाथ' बिराद रंजाना दं दाथ' ना 3-0 ना मेनेजारफोरा सानै साथामखा सार बोरै मोजां ना मोजां जोबोद मोजां गथ'फोरा मोजां गेलेगासिनो ना अरांनि नालाय माथो मा होनो जाहोनानै बिराद गल सोखादों माथो स्ट्रं गोसोनि बोलो गोसोनि बोलो ना सलिड होखादों माथो दे बेनो जादों खोलाहा साइडआव आरोना बे साइडआव जेनेबा माबा घाग्राबारिया दं ओमफ्राय अराङा बिराद लाबोगासिनो नालाय बेनिखायनो जसानो दस्राखा बेनिखायनो बिसोरखौनो एसे सोंसै आरोना नै
ओइलाय हाबबाय ओइलाय बिसोरनो बिराद जस होगासिनो नालाय बिनिखायनो हाबदों दा आङो गोजाननिफ्राय नायहरगासिनो आरोना नै बिसोर थानायखायनोथ' गल जागासिनो सापर्टार जों सापर्टार ना बेनिखायनोथ' गल हाबगासिनो दा ओइलाय आरो लाबोबावबायसो आरो अराङा सेब्बा बोला सेब्बा बरिया बरिया हाब्बाय हेन्डबल आयो टार्गेटाव गल सामिस जाबाय बुम अरांनिफोरालाय मा जाहोनानै लाबोआ बिसोरखौलाय बिसोरो पुरा एनार्जि ड्रिंक गोजा गासिबो वारेस ओमफ्राय 20 टाकानि वारेस जादों आरो बिनो बिराद खामानि मावदों ओमफ्राय अरांनि नालाय अरां नेशनेल पार्कनि मोसा बायदि गेलेखादों बिसोरो किपाराबो खाथ्राखा रायजोफोर दायो हाफ टाइम जाबाय ओमफ्राय स्करा जाना दं 3-0 ओमफ्राय टाइमखौ होदों 35 दायो हाफ टाइमनि एसे गोसोफोरखौ मोजां मोननायनि एसे मोसानायखौनो नायसै नै नायजोबखादों गासैबो सेंग्राफोरखौ आरो सोंबावसै सोरनि खेलाखौ बांसिन मोजां मोनदों अरां ना अरांनिया माथाय अरेन्ज जाना फैदों नामाथाय अरेन्ज लोंहोदोंनो अरांनि प्लेयार्सफोरखौ देखायसै जाया 3 गल सोबाय आरोना अरांनि प्लेयार्सफोरा सुपारखा किपाराबो खाथ्रा दे मोनसे बिराद मोजां सेभ खालायबाय बा केप्टेना बिमुं दोननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों ओइ नों दा दं नामा बिदा दं नोंहा गैया बिसोरनो जादों दुब्लि खेला हे आरो बिथांमोनखौ आङो रायजो राजाखौ गुवारै बेखेवनानै फरायनो थाखाय खावलायदों आच्छा डिफेन्स आङो बिथां गेलेगिरि मनसुम बर' बिथांनि न'आ डिमाकुसि आनसलिक एबसुनि सिङाव बिथांमोन सानैया नैबे फैबाय थानाय समाव जि फिजिकेल टेस्ट बेयाव जुदि पजिटिभ रेसपन्स मोनोब्लानो बिथांमोना आइ लिग गेलेनो थांगासिनो आरो जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजामोना
ओमफ्राय आंखौबो बरायबाय आरोना थ' आंथ' बुंदोंमोन आंखौ बरायनाङालै होननानै जियानो जा गोजोननाय थाबाय ओमफ्राय निउस चेनेलनि मानसिफोरा एबसुनि प्रेसिडेन्टखौ मा सोंलाबायखोथाय आंथ' बारा खोनासंबाय थायासै मानोना खेला नायनायाव आंबो बेस्थ' जाबाय ओमफ्राय दायो सेकेन्ड हाफसा स्टार्ट जासिगोन नै गासैबो रेडि जाजोब्बाय नै किकअफआ जाबाय दायो बे घाग्राबारिनि बिथांमोनखौनो सोंसै जेनेबा दालाय मा जस होबायना होआखै जसखौथ' होदोंमोन नाथाय जोंहा फिल्डआ गोदान जानायखाय प्लेयारफोरा एडजास्ट जायाखै आच्छा मोजाङैनो जस होदोंना दायो माने गल रिटार्न खालामनो आयौ नै हाब्बाय मानोना दायो बेवहाय घाग्राबारिनि लेडिस पार्टिबो दं ओमफ्राय बिसोरो एसे दुखु जाना दं दां बिमाफोर जानो हागौ सोरबा ना दे जेबो नङा हागोन किपार बिमा दे हागोन दे बारा दुखु जानाङा जायाखै गासैबो घाग्रानिनो ना घाग्राबारिनिया मैदेर पार्टि मैदेर बोलो आरो चेम्पियन प्राइज लांगोन चेम्पियन मैदेरनि बोलो ओमफ्राय अरांनिया मोसानि बोलो अरां नेसनेल पार्क दं अमा One of the most bravest animal in the world. अमा बोलो अमा बयनिफ्रायबो साहसियार बोलोग्रा जुनार मिथिना मिथिया बेथ' नंगौ बिनिखायनो खारनो हायाखै दा बोलोआ अमानि आच्छा थिगानो दे हाग्रानि अमाखौ नायलाय मारून खारो अबसे हाग्रानिया खाथ्राखा ओमफ्राय नै आगैमोनाबो लाइ सासेया बेबो घाग्रानिनो घाग्रानि ना हाग्रानि जाखोथाय बेनाथ' खाथ्रा आरो सलिड होखानांगौ नामा बिसोर गासैबो प्लेयार जोबसो नामा गुड आपकामिं उनाव नायनांगोनलै बिसोरखौबो ओमफ्राय गर्ल्सफोरनिबो जागोन नामा खेला एबसुनि आन्डाराव गर्ल्सफोरनिबो जागोन ना नोंबो गेलेयो गिदिर आच्छा दे होमबा 15 बा आन्डार 16 फोराव गेलेदो लांबाय आयौ जोनायाबा हले खाथ्रालै ना आदै मोजां मोनगासिनो आङो सारालाय मोजां मोनदो दा बापरे सलिड बल होखाबायमोन बेनो बे 10 नाम्बाराना एखेबारे मेसि बायदिखा खाथ्रा खालि बियो लोगोफोर दायो आङो सानैजों सिनायथि खालामना होनसै जायहा माने आइ लिगाव सेलेक्ट जादों आरो ना थ' बिथांमोना उनाव दं बिसोरजों एसे सावरायलायसै दे मोजां ना इलाय नै बिसोर सानैयानो जादों मा नाममोन एरिक बसुमतारिनि नालाय मोनसोम बर' ओमफ्राय मबे मोनसे टिमनि थाखाय कल फैदों मबे मोनसे टिमनि थाखाय बड'फा एफसि ना आच्छा ओमफ्राय आइ लिगाव बिसोरो आइ लिग मबे एज ग्रुपआ 13 आन्डार 13 बड'लेण्ड एफसिनिफ्राय बिसोरो आइ लिगाव गेलेसिगोन दायोबा थ' बेनिखायनो जोंनि साइडनिफ्रायबो
all the best and congratulations. ओमफ्राय कंग्रेचुलेसन्स बिसोरखौ नायनानैनो जोंनि बड'लेण्डनि बेसेबां माने गेलेग्राफोर दं गासैबो उत्साह जानानै मोजां गेलेनो बिसोरबो ट्राइ खालामगोन स' थेंक इउ स' माच दे अल द बेस्ट थाबाय आरोबाव हनै अराङा सोबावबायलै आरो 4-0 जाबाय ओमफ्राय नै बेवहायनो दं गासै 22टा आन्चलिक उदालगुरिनि सिङाव थानाय 22टा आन्चलिकनि सिङाव दायो बिसोर अरां ओमफ्राय घाग्राबारिया फाइनालाव थांदों आरो ओमफ्राय नै बिसोरबो आरो मोसाबावगोन नामा बिराद मोजां मोसाखादोंलै उत्तल नरबालिनि सिख्लाफोरा खाथ्रा मोसाखायो दै जिरि जिरि साम' खिंखिरि ओमफ्राय मा जागोन ओमफ्राय नायै बिसोर बालायलायबाय नामाथाय नै बेबो बाबाय हनै आयौ केमेराखौसो जानो नागिरो गिबाय नामाथाय बिसोरो हनै लाबोबावबाय आरो मामोनथाय बोरैमोनथाय दै जिरि जिरि ओमफ्राय मामोन मामोन ओमफ्राय सनानि जिन्जिरियानो दा सनानि जिन्जिरि बा रुफानि जिन्जिरियानो जाया मानो ओइलाय बिनानावा बिराद दुखु जायाखै घाग्राबारिनि मानोना गरसेबो रिटार्न खालामनो हायाखै नालाय ओइ आदैनि रिकुवेस्टआव आरो बे सिख्लाफोरखौ एसे लानांगौनो माने बिसोरो जादों उत्तर नलबारिनि आरोना बिराद मोजाङैनो मोसाखादों साबैसेमोन नोंसोरलाय 28 बेनिखायनोथ' खाथ्रा मोसाखादों सनानि जिन्जिरि हनै आयौ बाप्रे खेलायाथ' जा गरम जागासिनो ना मा होनो आदै हनै बाप्रे है हनै गथ'फोरासो बांसिन रंजाखादों नायदो गलानो गल 5 गल जाखाबाय 5-0 बै मोजां मोनदों खेलाखौ मोजां मोनदोंना मोजां मोनदोंना एसे गोसा सिबना हो थेंक इउ गोजाया हायाखै मा जाखोथाय सोरबा सासेया बुंगासिनो अमा पावारनो अमा बायदि खारनो हायाखैदां गथ'फोराबो अमा बेदर जाया अमा बेदर जाबा साबसिन जागौमोन ना ओइलाय बेनोथ' प्रब्लेमा हनै लाबोबावबायसो आरो आयौ हनै बासिबाय दा नैबेयावबो नानि नायगासिनो अके नै जोंना नानि मोनाबो बिराद मोजाङै नायगासिनो लाजिनांले नायदो बिसोरथ' बुरि नङा अबसे ओमफ्राय बिसोर खिन्थु बिनि फेनखौ नायदो बिनि गिसिबखौ नायदो बिनि गिसिबा खाथ्रा बेयाव मडार्न गिसिब आरोना सिख्लाफोरनि गिसिब बियो फिदिंनो दरखारानो गैया सेरबानो जायो माथो बे बेलुना बिराद मोजांथार नै सासे एन्जय खालायगासिनो बिराद मोजां
बे सेंग्राफोरखौनो आरो सोंसै मोजां मोनदोंना खेलाखौ नायना मोजां ना दिनै देरहागासिनो अरांनि जों बापरे बापरे 5-0 मा जाहोना लाबोदोंलै टिम एनार्जि होना लाबोदों गथ'फोरखौ महिला पार्टिखौनो सोंसै एसे दिनैसो बड'लेण्ड हेमब्रम खुंदोंनो दिनैसो सिनाय मोनदोंनो मबाइलावसो नुबाय थादोंमोन ना दे हेल' बुआ खानाया खात्रा खालै र' आइजोफोरखौथ' बिराद सोंबाय दायो एसे सेंग्राफोरखौनो आरो सोंबावसैलै सेंग्राफोराबो गेलेदोंमोन ना नोंसोरबो गेलेदोंमोन दुखु मोनदों नामा गुड बेबायदि दुखु मोननांगौ अब्लासो नेक्स्ट टाइम ट्राइ खालामगोन ना मोजाङै गेलेनो थाखाय हा मा नोंसोर 10 गल जादों होखाबाय दे जेबो दे मानो लाजिनांगौलै बेफोर थाखायो सेंग्राफोरा ओमफ्राय नोंहाबो एसे अमा बेदर जानायखौ खमायनांगोन दे नङालै नङा मोजांखौसो बुंदोंना बिसोरखौथ' नुबाय थायोमोनना उदालगुरि कलेजाव ना जावाखैलै मोजांखौसो बुंदों दे ओमफ्राय नै बेना थान्दा बरफ ना गरम बरफ गरम बरफनो आइ दै जाथ'लालै आङो बेखौ ओमफ्राय हरै बे दखान साइडआव थांसै हनै लाबोबावबाय हनै कर्नार सुपार नोंसोरलाय बोरै मोनदों खेलाखौ नायनालाय मोजां मोनदों ना सिर' एखेबारे फुटबल गेलेग्रा नुखायोलै गेलेखायो दा आदैमोनाथ' सिगां बिराद गेलेयोमोन दा हनै खेला जोब्बाय हनै बापरे अराङा देरहाबाय आदै सेल जादोंना जायाखै जादों ना आबै बोरै मोनखो खेलाखौ नायनालाय मोजां मोनदों ना नोंखौ नायनानै मोनसे गानखौसो गोसोआव नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया गन्थं बिजौआलाय नङा खाथियावनो आरो नायबाय थागोन ना नोंसोरखौ दायो बुरैखौनोथ' मोजांखौनो नुदों दा आं अरांनि नङा आंलाय खाथिनिनो आदै हाउ आर इउ आइ लाभ इउ ओमफ्राय नै खुसेर बिदै बापरे ओमफ्राय साफा खालामग्राया दाउआबो खात्रा माथो देलाय बरियाथारलै बे सिखाया बिराद बरियाखा ओमफ्राय दायो प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि जागोन नै सेंग्राफोरखौनो एसे नायदो उत्तर नलबारिनि हेन्डसाम सेंग्राफोरखौ एसे नायदो बड'लेण्डनि रायजो राजा नोंथांमोन नामा बेखौल' नङा र' जायफोरा बिथिं दखान होदों नालाय बिसोरखौबो एसे सोंसै बेसेबां गोथाव मा बनायदों बिसोरलाय नै नायदो बेयावहाय साहा दखानावनो एसे फैबाय आरो नै बेयावहाय गरमाव गुदुं बानायगासिनो गरमाव हादोंलै बिसोरबो बियो मा बुस्थु रायजोफोर बियो अनासि दे ओमफ्राय आरो मा पक'रि बेयो पक'रि ओमफ्राय मा
आलु चप पकरि आलु चप पकरि ओमफ्राय मा एलाय बे सारमोनानो मा जागासिनोथाय जाखांजोब्बाय ओइलाय बांबारि गामिनि हा हनै आरो मोसाबावसिगोन मोसानायखौनो आरोबाव नायहैनोसैलै र' बहा फिल्डआव माथो बिराद नै सोरगिदिं नायलाय मानसिफोरखौ हनै आबै आबौ गासैबो दंजोबखायो बेयावहाय आबै आबौ बाजै आबौ गासैबो ओमफ्राय नै बेयाव फंबाय आदामोन गासैबो दंजोबखायो आरोना ओमफ्राय नै हरैबो नायलाय बा खाथ्रा खालाय मानसिफोरा ओइ माथो सलिड गानसो माथो बिराद सलिड गानसो माथो थुदो नायहैसै ओइ खाथिनिफ्रायनो नायनांगोन गामि आफादनि लाइमोन हानजानि मोसानाय मोसाखावरि बिथांमोना दिनैनि जोंनि जि जोबथा हाबाफारि बे हाबाफारिखौ जि मोसानायनि गेजेरजों समायना खालामनानै दायो प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि जासिगोन बेनिखायनो गासैखौबो आरो जोंनो बाहागो लानो हादों नैबे ओनसोलनि बा नैबे उत्तर नलनि बिथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानो मानगोनां बिथांमोन आरो बेवहाय नानि मोना एसे लाजिदों दा मोना थाखाय फट' लागोन आरो बिथांमोनजों लोगोसे माथो बुंबावनो दालाय रायजोफोर नै आंनि रजेया बेनो जादों आंनि बरिगावनि आमजुलि एरियानि रजे समायनाथारना नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहरलाय ओमफ्राय बिदिनो आगैमोनजों थिगसे फट' थिखां जाबाय ओमफ्राय बिराद गोजोननायबो मोनबाय आरोना बयबो आखाइ खबनो हानांगौ जोङो नैबे टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो जि दुलाराय मेडेल जोंनि आरि मोखां जा चेम्पियन जानो हाबाय ओके दायो रानार्स आप टीमनि केप्टेन बा प्लेयार्सफोरखौनो एसे सोंसै बोरै मोनखो बोरो घाग्राबारिनि केप्टेना बोरो ट्रफीखौ लाना फै ट्रफी ओके ट्रफी ओके तो एसे सोंसै तो बोरै मोनखो गेलेनानै मोजां मोनदों दा ओके तो नेक्स्ट टाइम आरोबाव मोजां गेलेगोन दा ओके 1 2 3 ओके तो बिसोरनो जादों अरां दखरानि तो बिसोरो जादों विनार आरोना ओके वेट किपारा मोनदों बेस्ट गलकिपार दा ओइलाय नै बेस्ट गलकिपार ओमफ्राय बोरै मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बोरै मोनदों मा नाम मोनदों ना माबुंसा बर' अके अल दा बेस्ट थाबाय दे अके दायो जोङो केप्टेनखौ सोंसै ओके कैप्टन एंड प्लेयर्स ओके इधर आ जाओ दैदेम सर इधर आ हाँ दे नोंसोर बुंबानो जाबाय हाँ बोरै मोनगासिनो दिनै देरहानानै ओमफ्राय केप्टेनखौबोथ' बिराद हिर' नुखायो नै केप्टेनखौ बिराद बरियाखा सलिड डिफेन्डारखा आरोना ओमफ्राय आरो बोरो ओके स' नेक्स्ट टाइमनि थाखाय आरो अल दा बेस्ट ओमफ्राय फिउचारनि थाखायबो अल दा बेस्ट चलो 1 2 3 जोंहा नैबे उत्तर गामि आफादनि जि गेवलां गेलेग्रा फोथार
बेवहाय जोंनि थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय थ' भिडिअखौ मोजां मोनबाय अननानै लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइबखौथ' बुंथ'ला ओमफ्राय नोंथांमोना जोंनि फेमिलियाव जइन जानो थाखाय मात्र साबस्क्राइबल' खालामदों थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ तब तक के लिए टाटा बाय बाय ओमफ्राय आदा खाथिनिफ्रायबो बयखौबो गोजोन्थों दे आदा औ टाटा